आंनि मुङा बिना नार्जारि आरो आङो दुइ नं कुसुमबिलनि आङो बेबादिनो आंनि फिसा जोबोद सैनांदोंमोन थैनाय महराव बियो थांबायमोन दिनैनि बे आइ सहिलानि कन्टेक्ट खालामनायाव बियो जोङो जेब्ला बे गथ'आ थैहांहां जेला बारा जायो अब्ला जोङो कासकट्रा पेयार सेन्टाराव जोङो 21 दिन फास्टिं थानानै जोङो जेब्ला न'आव फैफिनो बे समावबो आंनि फिसाया बेबादिनो गोबां बेमारजों बियो सैनांनानै दङमोन थैनाय अबस्थायाव थांबायमोन बे समाव इसोरानो आइनि जिबनाव थानानै आइ सहिलानि जिबनाव थानानै आंनि न'आव बियो फैनानै जेब्ला बे सारजों कन्टेक्ट खालामनानै जेब्ला आंनि फिसानि फट'खौहाय बे सारनो हरो बे समाव इसोरनि बिनायजों दिनै आंनि फिसाया सोखा जानायखौ मोनबाय बेबादि अबस्थामोन आंनि फिसानि जिबना बियो हाग्रानि बारबायग्राजों एखे महर एखे सेम आथिं आखाइ हेबख्रुबजोब्बायमोन बेबादि बामनो हायामोन जोङो गोबां बिहाव बिखुनजो जों न'खरनि बिसि फिसाय जोङो जोबोद खस्थ' सैनांदों बेबादि अबस्थायाव आंनि फिसाया बेबादि बामजालामोन थं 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 सानखि हर गाबनाय दान्दिसेबो सुख गोजोन गैलामोन जोङो बे समाव आं बेबादि बिस' जानायनि गेजेरजों दिनै बे दासिनि बिनायजों आंनि फिसाया दिनै गोथां महरखौ आङो मोनफिनबाय बिनि थाखायनो आङो जिउजों इसोरखौ जोबनो गैया हामबाय होनो आरो जाय सारा बिस'नानै होबाय बेखौबो आङो जिउजों हामबाय होनो आङो बिनिखायनो आंनि टेस्टिमनिया बेनो आंनि फिसाया दा जोबोद मोजाङाव फैबाय आंनि फिसाया जोबोद मोजां जाबाय दा आंनि फिसाया गसंनोल' हाया आरो जिरायनो थाबायनो जोनोमनिफ्रायनो जिरायनो रोंखाया थाबायनो रोङा थेवब्लाबो बियो थैनाय महराव थांबायमोन दिनै इसोरा बेखौ बासायबाय आंनि टेस्टिमनिया बेनो दा बियो गसंनोल' नांसिगौ आरो जिरायनोल' नांसिगौ आंहा गेदेर फोथायनाय दङ इसोरा आंनि फिसाखौ सानसेब्लाबो थाबायहोगोन होननानै आङो गोबाव बोसोरब्लाबो आङो आरज खालामै खालामै आंनि फोथायनायजों आंनि फिसाया सानसे थाबायगोन होननानै आङो नेनानै दङ इसोरा आंखौ आंनि फिसाखौ सानसेब्लाबो थाबायहोगोन होननानै आंनि टेस्टिमनिया बेनो इसोरनि थाखाय जों आखाइ खबने ये बहन जी बोल रही है ये जो बच्चा गोद में उठा के लेके आया है वो मरने का हद तक चला गया था लेकिन खुदा ने उनको छंगाई दिया आंटी जी को धन्यवाद दीजिए उसके जरिए आपसे मुलाकात हुआ ऑनलाइन में तो प्रार्थना कराया ये मरने तक वो चला गया था मरने का हालत तक चला गया था लेकिन अभी वो काफी हद तक ठीक है आज वो पूरा चंगा होके जाएगा यही बोल रहे थे